लोब्बा लाखिनानै साफ्रोम सुबुं माहारिनिसिम आङो गाहाम हामलायनाय अननाय मोजां मोननायखौ आङो बावहरदों आरो बैसागु बोथोर बा गोदान बोसोरा बयनिबो जिउआव जाफुंसारनाय गोजोन खौसेथि लाबोनानै होफैदों गोसोनि साननाय लुबैनाय हास्थायनाय आरो थांखिफोरा जाफुंथों बेखौ मिजिंथिदों बिदिनो दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि माने समायनाथार माने बैसागु फोरबो खुंदों जे खुनु माने आसामावनो माने बर'फोरखौ बेबायदि माने बैसागु फोरबो हयथ' फालिनाय जों माने नागिरबाबो मोननाय नङा होननानै आङो दिनै बुंनो नागिरदों जे जोंबो गिदिंबाय आसामनिनो गुबुन गुबुन जिल्लानि बैसागु फोरबो फालिथाय माथाय बेबायदियाव आरो दिनै बिजनि दख'राया जेबायदि बर'नि दामजु बा बर'नि माखासे गाननाय जोमनाय बा बर'नि माखासे माने दोरोङारि मेथाइ बा बर'नि माखासे दोरोङारि मोसानाय बेथ' बे बैसागुनि माखासे केरेक्टार बेथ' बे थाखागोन आरो बर'निनो माखासे जे जोंनि ट्रेडिसन जे माबायदि न'खर माबायदि माने हारिमु आरो बबे दामजुखौ माबायदि बानायनाय जायो आरो माबायदि खायद'खौ माबायदि बानायनाय जायो माबायदि प्रिपेयार खालामनाय जायो नैबे बाथ्राफोरखौ मोनसे स्टल आरो एक्जिबिसन दिन्थिनायनि गेजेरजों जे जोंनि सुबुं माहारिनो मिथिहोनायजों लोगोसे उन जोलैफोरनो बिथांमोना मिथिहोनायनि जे एवारनेसनि जे हाबाफारि लादों खोब माने जोंनि थाखाय गोजोनथावना बेनि थाखाय आङो मिरु दुलाराय फरायसा आफादनि जानानै बिजनि दख'रा दुलाराय फरायसा आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेबायदि हाबाफारिखौ फैबाय थानाय समाव जोङो गुबुन गुबुन जायगासिम जोङो लांनो नाजागोन गुबुन गुबुन जायगासिम लांनो नाजानानै जे जोंनि कालचार आरो ट्रेडिसन बेखौ प्रिजार्भ खालामनाय बेखौ प्रटेक्सन खालामनायजों लोगोसे बेखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय जोङो खामानि मावगोन आरो बे बिथिङाव आथिखालनि गोरों गोरा लाइमोनफोरनि जथेस्थ' रल नांगोन आङो बेखिनि बाथ्राखौ आं बुंबाय अफिसार्सफोर बिथांमोना जे दायथ' लादों बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो दिनै बेनिनो आसामनि मादावनो चिरां जिल्लाया दिनै मोजांथार रिजाल्ट खालामनो हादों थांनाय बोसोरावबो गिबि मासि देग्लायबो गिबि मासि बे माने मोजां मासि आवग्रिनो हानाया जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव जादों जि जिल्लाया माने जागायनायनिफ्राय माने जोबथा मासियावसो माने जायगा आवग्रिनो हायोमोन बयनिबो नाजानायनि जयेन्ट रिपर्टनि गेजेरजों कनजिकिउटिभलि 2 years बियो माने फार्स्ट पजिशनसो लानो हादों बियो माने जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव आरो बेनि थाखाय दिनै एजुकेसन डिपार्टमेन्ट दिनै माने जे बिटिआरनि लोगोसे एजुकेसन डिपार्टमेन्ट जे जोंनि डिस्ट्रिक्ट माने अफिसार्सफोर लोगोसे बिटिआरनि एजुकेसन डिपार्टमेन्ट बा माने मानव गेदेर सिएम बिथांनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखरखौ बावदों जे गोग्लैसोनाय मोनसे जिल्ला आरो गोग्लैसोनाय जे मोनसे सोलोंथाइ हारखौ दिनै गोजौ फारसे लाबोनांगौनि थाखाय जिखिनि नाजानाय जे चिरां जिल्ला हिसाबै मोनसे जोंहा बदनाम जे दङमोन बेखौ माने गैया खालामनांगौनि थाखाय जथेस्थ' खामानि मावनो गोनां दङ जि जिल्लाया मेट्रिकआ गाहायथाराव थानायनि बदनाम जि जिल्लायाव बायदि मैया हिंसानि जाथाय जाबाय थानाय माने बदनाम जि जिल्लायाव माने एनक्रचमेन्ट बा जि जिल्लायाव माने मा होनदों हाग्रा फोजोबनायनि जे बदनाम बेफोरबायदि बदनाम बरसेखौ जोङो मोजां हाबाफारिनि गेजेरजों दिनै माने गैया खालामनानै इमेज बिल्डिंनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों आरो बे मोनसे प्रसेसआव बयनिबो मदद आरो हेफाजाब मोनोब्ला जोङो फैबाय थानाय समाव मोजां मोनसे जाफुंनाय मोनगोनखौ जोङो मिजिंथिदों बर' बिजोंनि फरायसाफोरा देग्लायनि HSLC रिजाल्ट बेवहाय आसामनि टप 5 जे माने जे सायख'नाय जादों बेवहाय माने मासि आवग्रिनो थाखाय जोंनि फरायसाफ्रा जथेस्थ' माने नाजादोंमोन बा फोरोंगिरिफ्राबो जथेस्थ' माने नाजादोंमोन बा सिभिल ससाइटि बा बिमा बिफाफ्राबो जथेस्थ' नाजादोंमोन नाथाय नाजासेयावबो टप 5 जे माने पजिशन जे माने एजुकेसन डिपार्टमेन्टआ सेबाया जे सायख'यो बेवहाय माने मासि आवग्रिनो हायाखै दा बेखौ लानानै जोङो दिनै दुखु मोननाय बेबायदि जोङो जेबो फोरमायनो सानाखै फैबाय थानाय समाव जे जोंनि फरायसाफोरा जिखिनि आनजाद होगोन बा जिखिनि कम्पिटिटिभ आनजाद होगोन बेफोरबायदि आनजादफोराव मोजां पजिशन मोननांगौनि थाखाय नेक्स्ट माखासे फरायसाफोरखौ जों प्रिपेयार खालामनो थाखाय जों दिनै लाहार फाहार जादों बेजोंनो दिनैनि माने टप 5आव जुदि मोनोब्ला बेयो एसे रंजाथाव आरो गोजोनथाव जागौमोन नाथाय नाजासेयावबो माब्लाबा मोना आरो मोनैखौ लानानै दुखु खालामनो गोनांबो गैया नेक्स्ट नाजाफिननायनि मोनसे बोलो फोरानायासो बियो माने सुबुंनि माने खामानि जानांगौ दा बेखौ जोङो फोरमायनो सानदों बेजोंनो जायफोर फरायसाफोरा उथ्रिसार जानो हाबाय बै फरायसाफोरनो जोङो कंग्रेसुलेसन होदों जोङो नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा?
रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।